Hello guys, hello. Disturb net problem जाबाय दंमोनलै. Hello guys. Hello guys. Hello. Message. Comment. Comment. Comment करो comment. Tani Basantari, hello. Hi bro. Channel को subscribe खालाम. Bro. अन्नानै दसे सम ओरैनो रायलायनो फैदो आरोना. Earning tricks. Ada minna sorke. Bro. अखा हादोंना हायाखै नोंसोरनिथिं कमेन्ट खालामलाय. दानि बसुमतारी बर' सोलै आदा बर'सो ना फंबाय? बबेनि फंबाय नोंलाय? बिग फेन आदा. सिबराम बसुमतारी मा खबर ब्र? खबरा बिदिनो गेजेरावनो दङ. गोजांनाय बोथोर. गोजांस्रो. केमेरायानो दाम खमनि मबाइल नालाय मोलेले जालांजोब्बायलाय. हगारनि एसे. दानि बसुमतारी उदालगुरिनि ने आदा? उदालगुरिनि नङालै. आं बाक्सानिसो. बाक्सानिसो आं. धनि बसुमतारी. सोर मा ओंख्रि संदो मा ओंख्रि जादो कमेन्ट खालामलाय. ससमा गानबासो मानसिफोर फैसिगोन खोमालै. बे सिबराम बसुमतारी बे साननैसो रानिं खालामाखै नामा ब्र? रानिं खालामाखै. खालामथाराखै. मास मोनसेयानो जाफ्रामबायदां खालामिया. धनि बसुमतारी नों आंखो सिनायदोंमोन ना बहानि नों धनिखो? धनि बसुमतारी नों आंखो सानदोंमोन ना बहानि नों धनिखो? नों बहानि सिनायाखैथ' आरो आङो अबेनिबा कमेन्ट खालामलाय. मेगननि पावार खमायनो हागौलै ससमा गानना नायनांगोन. खोन्थालाय फंबाय अबेनि? फंबायना बिदा? धनि बसुमतारी नों बहानि? ना गामिनिनो नाम चेन्ज खालामना होदो ना? खोथाखाबाय माथो आं. उदालगुरिनि. उदालगुरिनि आं उदालगुरियाव खननैल' थांफेरबायलै खननैल' थांफेरबाय आं. सिबराम बसुमतारी ओंखाम जाबाय नामा ब्र? ओंखाम जायाखै दासो संगासिनो. उदालगुरिनि आदा धनि बसुमतारी उदालगुरि मा गामिनि?
कमेन्ट खालामलाय उदालगुरि मा गामिनि गामिया जेबो जाबाय नाम्बार 2 गरायबारि गरायबारि नाम्बार 2 गरायबारि गरायबारियाथ' ओइ मा होनो गरायबारि खिनिखौ बबेखिनिखौबा होनोमोन टाउननि खोलाहा थांनांगौना ब्र' धनि बसुमतारी टाउन उदालगुरि टाउननि खोलाहा थांना होमबा सासे फैबावबाय कमेन्ट खालाम गाइस आरो जाय जाय साफा खायराब खालामाखै चेनेलखौ अननानै साफा खायराब खालामना होबानो जाबाय इन्टारेस्ट दङबा गाइस साफा खायराब खालामना हो चेनेलखौ गाइस कमेन्ट खालामदो मा खालामनो गोसो कमेन्ट खालाम रिप्लाय होगोन आं गासिखौबो धनि बसुमतारी सानजाहासो फै नोंगो आदा सानजाहासो ना आं बारा सिनायबाङालै शिबराम बसुमतारी मा जागोन ब्र आसाम पुलिसनि रानिंआ दिनैनिफ्रायनो अखाल' माथो ब्र दिनै अखा हाबायथ' आरो ग्लेब ग्लेब जालायबा सेस जाथारगोन खारनो हाग्राफोराबो खारनो हानाय नङा बारनो हाग्राफोराबो बारनो हानाय नङा आरोना बेबायदि जाबा मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै दासो संगासिनो मा ओंख्रि संदोथाय मिथिया दासो संगासिनो ब्र जाथ'वाखैनो मोजां गाइस कमेन्ट एक्टर जानो गोसोब्ला ठिकादार जा फेमास जानो गोसोबा भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन कमेन्ट खालाम गाइसमोन कमेन्ट खालाम गाइसमोन धनि बसुमतारी बाजैयालाय बहानिलै आरो बाजैया गैथ'आदां शिबराम बसुमतारी लादो एबार ब्र नोंबो आसाम पुलिस नङाबा कामान्ड' एडभान्स कंग्रेचुलेसन्स ब्र आंनिया एबार जाथ'नाय नङा दे ब्र गोसो गैथ'आ आं एबार कामान्ड' जानो गोसो गैथ'आ नोंथांमोनदो बिदि फैनो मोननाय नङाना कामान्ड' जाबा बेखायनो कामान्ड' जानो गोसो गैथ'आ आङो
इउटुबार जानानै जानो सानदोंमोन माथो साबसक्राइबारानो बारायनो खमायबायसो आंना सानै फाग्लासो गाइस फाग्ला सानै खमायबायसो आरोना गाइस कमेन्ट खालाम गाइस सानैसो फैबावबाय कमेन्ट जायफैदो बबेनि कमेन्ट खालामबानो जाबाय गोरासोमोन पेरेन हेन्डसामल' गायना फैबाय आं नोंथांमोननि सेराव दसे लाइभ माथो रावबो कमेन्ट खालामला नै ससमा खाना रखमसो नुबाय अखायाबो हाबाय गाहामैनो जोबलांबाय दसेनो शिबराम बसुमतारी कामान्डना पस्टआनो खमथारना बेखायनो मानसिफ्रा बारा गोसो गैया ब्र सोब आसाम पुलिसावल' गोसो होगासिनो ब्र औ खमाथ' खम र' पस्टआथ' खमथार साख्रि लानायाबो मामुलि नङा खारनाय बारनाय भइसखौ मोजाङै खोनादों ना कमेन्ट खालामलाय भइसखौ मोजाङै खोनादोंना खोनायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामलाय एबार माबायदि भिडिअ नांगौ नेक्स्ट भिडिअखौ माबायदि भिडिअ नांगौ कमेन्ट खालामलाय लाइभनि गेजेरजों गाइसमोन एसे माबायदि भिडिअ नांगौ बबेयाव बेरायनाय नांगौ एसे कमेन्ट खालामलाय आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगौ अननानै साबसक्राइब खालामबानो जाबाय स्टर जाजोब्बायलै नै गाइस स्टर बेरलाबाय थारदों नै मोनसे मोननै मोनथाम सिमाङाव फै नों मोगथाङाव फै guys comment hello guys welcome my life नोंथांमोनखौ बे आंनि लाइफआव गासिखौबो बरायनानै लानाय जाबाय आरोना नोंथांमोना आंजों लोगोसे कमेन्ट खालामनो हागोन मोजां मोजां कमेन्ट खालाम गाइस मा सोंनो गोसो सोंबानो जाबाय गासिनिबो रिप्लाय मोनगोन नोंथांमोना ओरैनो जास्ट टाइम पास गाइस आं फरायला शिबराम बसुमतारी आं फरायला आं फरायला दोनथ'बाय द्रप एसेसि माने ओइस एस पासल' खालामनानै फरायासै फार्स्ट सेमाव ओरैनो थांलुनदोंमोन 20 दिनसो कलेजाव ओमफ्राय गैला थांला comment
गुवाहाटियाव थाहैगोन अय' हटेलाव थाहैगोन बिनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा अ अ हु सेम होनबा आंबो फार्स्ट सेमखौ थांबायल' र' थांग्रों माने थांज्रांबायल' येस ब्र' आदा आदा होनलायगोन फेसबुकआव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव गलिबाय वाटसेपआव सानैजों मेगन खेबलायबाय मेगनाव जालांबाय गोसोआव उसुखुथु जालांबाय अखा हादोंना हायाखै अखा जिब्राम बसुमतारी मोजां खोनादों ब्र मेथाइ खननायखौ आरो खनबाव आं खोनासंबाय दं मा सल' खननांगौ खोन्था जायाबाबो होनना होनि आं मा सल' खननांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय हांसो गारामासो जाया ओरैनो नोंथांमोनदो दसे रायज्लायनो होनना फैदोंमोन मा सल' खननांगौ कमेन्ट खालाम उसुखुथु मोनग्रा जालांबाय फेसबुकनि हेलौ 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 आइदै हाबाब गसाइ गोसो सिङाव सायख'ना थिना दोनदोंमोन आंनि अनजालि रजेखौ बे अनजालिया सोरजोंबा माब्लाबानो मोजां मोनज्लायो बे अनजालिया सोरजोंबा माब्लाबानो गोसो सिङाव आयौ गाइस लाइन थांबायलै लाइन थांबाबो कमेन्ट खालामस्रालाय दा फैफिनगोन इयो दसे उनावनो आयौ हाबाब लाइनसो थांना होनांगौ जाबायना गाइस लाइन फै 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 लाइन फै
Hello. Come on, guys, come on. Hello. Lines tengah ker Oh, join the guys, tap. Hello. Fैफिनबाय र' सासे. लाइन थांदोंमोन लाइन ओमफ्राय दायो एसे मोखांखौ नुगोना नुवाखै हाथाइखौल' नुबाय दां लाइना माला फैबावगोन जाखो हेलौ कमेन्ट रावबो फैला नामा ब्रा गाइस मोननोसैलाय कमेन्ट खालामलाय सोर दङ ब्र सोर नोङो कमेन्ट खालामलाय एसे खोमसियावबो दङ आंजों लाइभआव लाइन फैबा गाहाम जासिगौमोन लाइन फैनांसिगौमोन लाइन गैला टर्चबो गैया खाथियाव मबाइलनि लाइटजोंसो टर्च सुनानै ओमफ्राय मोदानायजोंनो बिदि थादों आरोना गाइस हेलौ कमेन्ट खालाम गाइस कमेन्ट आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन सिनेमा शुटिं लाहैगोन बिनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा जिम खालाम आदा बडि खालाम फिटनेस खालाम आदा योगा खालाम गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखै लैयाखै बियो थाखा थिंख्लिसो बाय लाइन गैला